हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि Roneka ब्लग चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय आङो दिनै साम' सायनो नागिरदों आरो साम' सायनायखौनो नोंथांमोननि सिगाङाव देखायसिगोन आरो ओमफ्राय साम'खौ जों माबायदि सायो ओमफ्राय माबायदि सुयो बेखौनो देखायगोन होननानै भिडिअ'खौ लानाय जाबाय। थ' गासैयाबो मिथिखायो रोंखायो अब्लाबो बानायनाय जाबाय आरो भिडिअ'खौ। थ' नायलांबाय थादो आंनि भिडिअ'खौ नायनो मोजां मोनोब्ला बियो आंनि ब्लग जागोन आरो फार्स्ट। थ' नायबाय थादो आंनि भिडिअ'खौ नायनो मोजां मोनोब्ला ना मा होनो लोगोफोर दिनैनि भिडिअ'खौ फैदो बिदिब्ला जागायदिनि। दायो साम'खौ सायना लाग्रोनोसै नैबावहाय मैयाहाय सोमनानै दोनबाय। दायो बेखौ दैजोंसो सुनायसै ओमफ्राय सायनोसै बेखौहाय स्टेपनजों। दायो बेखौ एसे लुसना लानोसै ओमफ्राय सायसिगोन। दायो सायसिगोन बेखौ ओमफ्राय सायनानै साम'खौ दोनथ'नो थाखाय बेवहायबो दै एसे लाखानोसै बाव दा दोनथ'गोन जेब्ला सायखांनानै। दायो बेखौ एसे दै लानानै लाग्रोनोसै लोगोफोर। दायो बेखौ लासिगोन ओमफ्राय सायसिगोन बेयावहाय। जि साइजखाना साम'आ गिदिर गिदिरनो। दायो बेयाव सायसिगोन हायावहाय। सायना लानोसै साम'खौ फार्स्टआवनो नै बेखौ देग्रोबाय ओमफ्राय नै स्टेपन लाखाबाय। दायो बेखौहाय नै बिदि खालामनानै बे दाखोनाखौ गारसिगोन आरो दाखोनाखौ गारना लाबाय बेयावहाय दोनबाय। नायलांबाय थादो आंनि भिडिअ'खौ। दायो बेखौ आं फटाफट सायना लाग्रोनोसै ओमफ्राय उनावहाय नोंथांमोननो देखायहरगोन। दायो सायखांबाय नै बेखौहाय गारसिगोन। गुसुं गुसुंसो बियो हाथाइनिफ्राय बायना लाबोनायमोन बाबाया। दायो बेखौहाय माबासिगोन देसिगोन आरो बिदि दा नैबावहाय दानसिगोन आरो साम'खौ दायो ओमफ्राय नै बिदि। बामिया हाथाइनिफ्राय बायना लाबोनायनि साम'खौनो बांद्राय मोजां देनो रोङा आङो। देलाबाय बिदि। लेबुजों सुनायसै साम'खौ दायो माबाखांबाय सेरसेल'मोन एसेल' ओंखारबाय बांद्राय मानसियाबो गैखाया साथामल'। ओमफ्राय दायो बेखौ सुसिगोन आरो
थौआव सुनायसै लिबुजोंहाय लिबु लानानै मोजाङैनो जोंहानि दैखरनि बिबार बागाना दायो आङो साम'खौ सुनो थाखाय दै खावना लाग्रोनोसै गोसावनो कारेन्ट गैया दिनैहा बिनि थाखायनो दै खावनांसिगोन आरो कारेन्ट दंबालाय दै खावनाङामोन कारेन्टआनो गैया अखा हादोंना दिनैहा मोनायाव बिनि थाखायनो कारेन्टआ फैयाखै दाबोनो दायो आं दै खावना लाग्रोबाय ओमफ्राय दायो बेखौ आङो सुना लासिगोन बेखौ आङो दायो सुसिगोन फार्स्टआव मोजां सुग्रोना लानोसै बेखौ दायो मोजाङै सुना लाग्रोनोसै आरो फार्स्टआव बिदि सुग्रोनोसै नङाब्ला बिदि सुग्रोना लायाब्ला डाइरेक्ट बेखौ मानजिबानो सिङाव हाबनानै थायो आरो दैनि देनायफ्रा बिनि थाखायनो बेखौ फार्स्टआव मोजां सुनानै लाग्रोखाबाय दायो ओमफ्राय आरोबाव खनसे सुबावनोसै बेनि उनावहाय लिबुजोंहाय मानजिसिगोन दायो लिबुखौ खाना लानोसै लिबुआबो नै उसुं खाथियावनोखा मोननै लिबु खानोसै आरो लिबु गिदिराबो मैथाय बैखौनो खासिगोन आरो आङो दायो लिबुखौ बारा गिदिर गैया लिबुआ नै बेखौनो खानोसै थाइसे खाबाय ओमफ्राय आरोबाव थाइसे खाबावनोसै नै बेखौनो खानोसै थाइसेखौबो थाइनै जाबाय लिबुआ जोंना लिबुखौ थाइनै लाखाबाय दा दायो बेखौ हाखावना लासिगोन थाइसेखौ दोनथ'बाय दायो बेखौ हाखावना लासिगोन आरो बेफोरबायदि खावनै खालामनानै लाबाय ओमफ्राय दायो बेखौ हासिगोन बेखौबो हाखावना लाखाबाय दायो बेखौहाय सिगोन आरो बेखौ मोजां सुना लाबोनोसै बेखौहाय मोजां सुना लासिगोन आइखौ माबा होबाय लिबुजों दायो साम'खौ हानबाय नै बेफोरबायदि जि लेथ्रा ओंखारखायो एसे गोजों जाहांबाय नै खनसे मानजिनोसै आरोबाव मानजिगोन गोजों जाहांलायबाय नै गोजों मोनदां